खुलुमबाय आंनि मुङा जानसिनि ओमफ्राय बेयाव दिनै वर्कशप जाबाय दोङो ओमफ्राय मा होनो उपसना महन्त मेमनि आङो स्टुडेन्ट ओमफ्राय जोंनि गुरु फायदो आरोना बेनि गुरु फायदो जों वर्कशप खालायदो बेहाय ओमफ्राय जोंनि बर'आवबो माने बर'लेण्डआवबो जों सानो आरोना मोसानाय माबानाय बेलेग हारिनि बाट भारत नाट्यमाबो मोनसे माने स्पिरिचुवेल बेयो मोनसे माने जोङो भगबानफोरजोंबो माने गोसो मिलायहोनो हायो ओमफ्राय ब्लेसिंस लानो थाखाय बिसोरनि माने मोजां खोथा मोनथिनो मोनो ओमफ्राय मोसानायनि गेजेरजों जोङो राव फोरमायनो हायो बिदिनो मोजां नांदों आरोना बे वर्कशप खालायनानै ओमफ्राय सार बै गुरुआ जोंना कलकातानिफ्राय फैदो ओमफ्राय मोजां मोनदो मोजां नांदो गोदान गोदान माबाफोरबो फोरोंदो नालाय सोलोंनो मोनदो ओमफ्राय बहुद मोजां नांदो बर' लाइफ 24खौ आङो गोजोन्थों होयो बिसोरनि थ्रुयै जोङो माने बे खोथाखौ मोनथिनो मोननायनि थाखाय